खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गारां टुइसन नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगाले लानानै गोसो गोरबोजों एकदम स्राय बराय हरलायबाय आरोखि एकदम नै आङो दा मा लादों नै दावदै बे दावदैखौ मानो लादों एसे एसे खोन्थालांबाय थानोसै आं लासै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर बावनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' बिदिब्ला मानि थाखाय लादों आं बे दावदैखौ नोंथांमोना लासै खोन्थालांबाय थानोसै मबाइल स्टेन्डबो गैला नालाय बेबायदि कन्डिसन जाबाय थ' माबा मा होनोमोनलाय बे न'नि माबाया बारा खालारा बारा बेरा आरो बे न'आव मबाइलजों खालार बारा बेरा आरो ओमफ्राय दावदैखौ गामलायाव दोनथुमना लाखाबाय आं गामिनि बाजै आलासिनो फैनो नागिरदों बिसोरनो ब्रेडजों एवनानै होनो आरो बे गामिनि बाजै आलासिया बेलेगाव हाबा जाहैनाय ओमफ्राय गरेस्वर ना मा होनदोंमोनथाय दा गावनाव मोजां सोंफिनसै र' गरेस्वरनि आलासिया जों गामिनि मोनहैनाय हिनजावफोर खाफाल अबाव मोनहैयो सोरबा गामियावनो हाबा जानो मोनो सोरबा एकदम दिल्ली मुम्बाइ गुवाहाटि जारलासो आरो सानो थांबा एसे खाथियाव हाबा जानाया मोजां दावदै 10टा लाना फैखाबाय ओमफ्राय बेखौ ब्रेडजों एवनानै होनोसै आरो आलासिफोरनो नायलांबाय थादो मा देखायनाय एसे देखायनोसैलाय देखायनाया जेबो नङा ओरैनो आलासिखौल' ओरैनो नेरसोन थानायनि थाखायल' आरो दावदैखौ देख्रुबजोबनानै संख्रि होना लानोसै आरो संख्रि होनोसै आं एसे देख्रुबजोबना लाबाय आरो दावदैखौ बेयाव सोमबाय आरो बिदि सोमबाय दावदैयाव सोमनानै संबाय आलासिफोर साहोबायनो बे आब'मोननि आलासि बे आब'नि बिबोनां ने एकदम माइ गायनानै नै सोमलेबले जालायबाय बिसा मादैनाव मानि गायहैयोबा नोङो माने ओरैबो लोंबाय आरो आलासिफ्रा बेयो आदा ओमफ्राय नैबे आंनि सुवामे नै नानिया मालाय साइस्टार ओमफ्राय मा होनदोंमोनलाय बाजैमोननि गामिया गरेस्वर नावखाथा ओमफ्राय गामियाव एसे गैया थारायबारि बाथाबारिनिमोन आरो हाबा जाहैनाय बे जादो जानला मोनलानो लोंदो आलासिफ्रा बाय बाय दे बाजै बाय बाय होनदो दे आदायाबो बाय बाय होनलांदो दे बाय बाय ओरैनो नायनो थादों होननानै बानायबाय आङो ने एकदम माबा मा होनोमोनलाय रमाकनि हिन्जावा भिडिअ बानायनो थिनगासिनो आंखौ भिडिअ बानायना लाखि आंहा नायनो आं बुथारासैहाय बेखौ होननानै नोंखौ भिडिअ बानायनानै दोन होननानै भिडिअ बानायनानै आगार होननानै हिनजावफ्रा गामियाव थाला अबाव लोगो मोननांगौ होननानै आलासिफ्रा थांबाय ओरैनो नेरसोन थानायनि थाखायल' भिडिअ बानायबाय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय जामाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामलाबायदो आरो एकदम ना मा होनबावनो नैबे न'आव फैबा एसे स्रां नुयो ओमफ्राय नैबेयाव थांदोलाय खोमसि बोरैबा जायो थारमाने बे न'नि लाइटआ एसे ओरै गलाब थारमाने लाइटआ नङा कालारा एसे ओरै बियो गलाब ओमफ्राय नैबे गोथां ओमफ्राय गोथांजों बांसिन बेरसिनो आरो मोजांसिन नुयो ओमफ्राय बेयाव मा होनोमोन मेहेन्दी कालार बे मेहेन्दी कालारा मोनायाव बारा बेरा आरो खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गारां इउटुब चेनेल एकदम नोंथांमोनखौ एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम बुगाले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय फरायहरबाय आरोखि नोंथांमोना माबोरै दं आं मोजाङैनो दं उदै सानायाबो हामबाय मैया चेकआपआव थांनानै एसे मुलि गोदान लाबावदों ओमफ्राय दिनै आङो मानि थाखाय बिदि दखान थांसिगोन होनदों न'आव एकदम आसार मासनि फुजा होनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बायनो एकदम हिन्जाव गोदान बायदि फुजा देलायबाय आं ब्लाउस गोजा गाननोसै आरो आंखौनो गानबाय ओमफ्राय दा फुजाखौ होनाया जागायहांबाय ओरैनो जोंहा जेनेबा बयहाबो थांना थासान्दियाव मोनसे धोरोमजों बयहाबो थांना थानांगौ नालाय ओंखायनो जोंहा बोलि बाथौ जोंनिया धोरोमा ओमफ्राय दा फोथारगासिनो थांना थासान्दियाव जेनेबा बयहाबो मोनसे धोरोमजों थांना थाखानांगौ ओमफ्राय बिदिनो जोंहाबो बे मोनसे धोरोम आरो ओमफ्राय आं रावनिबो धोरोमखौ मुगैयाबो मुजुआबो ओमफ्राय जोंना बे आरो ओमफ्राय नायलांबाय थादो मा देखायनो हायो एसे देखायनोसै ओमफ्राय भगबानखौ एसे मोनजायाखै मोनलाङाखै दाहोन होननानै बुंनोसै आं आगोलाव एसे उन्दैयाव थैनो बायदि मोनियोमोन नै आफा मोनजायाखै मोनलाङाखै दा ओमफ्राय दा समजों लोगोसे बे मिनिनाया खारलांबाय आरो ओमफ्राय हाबा जागोदानबाबो आङो बेयाव फैबा जा मिनिनो ओंखारोमोन ओजोंबो जोंहा बेनोखा ओमफ्राय बेयावबाबो बेनो आरो थ'दो मुगैया मोजां नायलांबाय थादो नैबे सासेया माबायदि नायदों नै थैनोसै आं मिनिनानै जि आराम सियार लानानै जिरायनानै नायगासिनो माबायदि नंदों बियो
फुजा होनायखौ जि आराम नायगासिनो आरोखि आलासिफ्रा फैबाय नै मोनजायाखै मोनलोङाखै दाहोन होननो फैबाय आरो बिथांमोनहाबो काजल लोमजानो खथ्थ' नायखांबावबायसो